हेलो एवरीवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरहोफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि आंनि ब्लगा इभिनिंनि ब्लग जागोन आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो ओमफ्राय ओरैनो लोगोफोर गाबोननोसै आरोना आंना मामि फिसानि एग्जामा ओमफ्राय आङो दसे फोरोंबाय ओमफ्राय गावबो दसे फरायदों आरोना ओमफ्राय आङो गाबोननि थाखाय माने कुइसन रेडि खालामदोंमोन रेडि खालामखांगौआवनो माने बिदि उन्दुलांबाय आरोना मामि फिसाया माने नै आखायाव पेन्सिल लादोंमोन नै दहायो गवाखैमोन दा थल' गलांबाय आरोना लोगोफोर माने लिरनो रेडि जानानै बेबायदि थादोंमोन बियो नै बेबायदि उन्दुलांबाय आरोना नै बे कम्बलखौ गावनो बदों गुदुं जायो मामि बेबायदि होननानै बबाय आरोना गथ'आ ओमफ्राय नै आङो गाबोन मामिना इंलिस दङ माने आङो गाबोननि थाखाय कुइसन रेडि खालामखाबाय आरोना गाबोन इंलिस दङ बेना बोरै बहा थाखो दा नै बेखौ गावनो बानायदों आरो ड्रयिंखौ नों बानाय होननानै बुंनायखाय माने आङो बे पिकचारखौ गावखौ बानायनो होबाय आरोना दा नै ओमफ्राय माखासेखौ आं बानायबाय दा गाबोननि थाखाय बेखिनि रेडि आरोना लोगोफोर नै माने थाब जानाय बायदि आरो बेखायनो आङो गासैबो कुइसनफोरखौ कालेक्ट खालामनानै रेडि खालामखाबाय आरोना मामि मा हेलि मामा ओइ मामि ओइ मामि ओइ ओइ ए मामा मामा हेलि ओइ मामा मामा आयौ फिसाया खुदै गलायबायहाय एमा मामा एमा हेलि मामि लेखा फरायनोसै दे मामि उथिदो ओइ हेलि मामा मामा एमा मारै सिखारहोनो हाबावनांगौ आंलाय ए मामा मामा ओइ हेलि इसर भगबान मा जाबावनांगौ दे लेखा फरायनांगौआ मामा आं उन्दुआलाय मामि होननाया बोरो मामि आं उन्दुआ होननाया बोरो उन्दुलांदोंसोना नोङो मामा गाबोन एग्जाम होनांगौ मारै जानांगौ सिखारदो दे नायलाय दे 1 2 3 नायदो दे नायदो आयै फिसाया गोदो गोदोसो उन्दुदों लुथु लुथुनो एम्फौ लुथु बायदि एमा आयदै गाबोन एग्जाम गोनाङाव बोरै जाखो नोंहा दादानि गस्ला गानलायनानै रेडि खालामखाबाय नामा दि लिरदो सना दे सिखारदो मा दे गाहा बिसिना बलायथारदों नै आरामनो गुदुं जानायनि होननानै लिरदो दे लिरदो मा इलाय आङो गासिबो नै कुइसन लिरना होखाजोब्बाय एन्सारनि थाखायबो रेडि खालामखाबाय दे लिरदो मा दे आयौ आंनि फिसा दे मोजां लिर दे सासे ओरै दा मामि फिसाया लिरगासिनो दङ दे लिरजोबदे मामि दे जिउ लिरजोबदे मा दे खोना दे आं दा चेक खालामगोन दे आं ओंख्रि संसै जेने थेने दा फोजानानै लिरहोनो हाबाय आरोना दा लिरगासिनो दं दाहाय एसे उनावहाय माने आङो चेक खालामसै आरो दा आङो डिनारनि थाखाय मा संनो रेडि लादों नोंथांमोननो दा आङो दिन्थिगोन आरोना नायदो नै लोगोफोर डिनारनि थाखाय आङो बेखौ रेडि खालामबाय आरोना नै बोरमा बेदर आलु रेडि खालामबाय बेयाव साफा सुनानै लाखाबाय ओमफ्राय टमेट' होगोन आरोना ओमफ्रायहाय आङो बोरमायाव होनो लादों नै पियास दरब्रै आरोना आङो बेखौ बेवहाय मिक्स खालामगोन नैबे गार्लिक जिन्जार ओमफ्राय बानलु ओमफ्राय एसे गरम मसला जिरा बिदि देदों आरोना एसे गथ'फोरबो जानो हानाय बायदि आरो ओमफ्राय आं दा बेखौ मिक्स खालामना लाग्रोनोसै आरो नेक्स्ट दङ नैबे दहाय आं बायनानै लाबोदोंमोन ना फिथिख्रि आरोना फवासेयाव 50 रुपिसनि लानानै फैदों आङो दा आङो बेखौनो डिनारनि थाखाय रेडि खालामसै आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै दा आङो बेवहाय मिक्स खालामनो लाबाय आं दा अइल होनोसै आरोना होबाय ओमफ्राय दा होनोसै आङो संख्रि आरोना नमक बिनि उनाव आं हालदै होनोसै आरोना बिनि उनाव आं बेखौ होसिगोन आरो दा लोगोसे नैबेखौ आखायासो जाला जासिगोन आरोना होजोब्बाय नै आं दा बेखौ मिक्स खालामसै लोगोफोर
दानै आङो नानानै रेडि दोनबाय आरोना लोगोफोर नै कालाराबो जि मोजां जाखादों ओमफ्राय एसे मिट मसला होस्रोलायबावबाय आरो आङो ओमफ्राय दा आङो बेखौ कुकारावसो संगोन कुकाराबो रेडि ओमफ्राय नै थावा दुंबाय आङो बे नाखौ फ्राय खालामना लाग्रोनोसै लोगोफोर बेवहाय हालदै संख्रि होखानाय आरोना हरबाय आङो लोगोफोर नै आं नाखौ एवखांबाय ओमफ्रायहाय नै बेयो जागोन आंनि थाखाय चाटनि आरोना दा बेखौ माने बाथोन एग्लिनोसै आङो सामब्राम बानलु गोथां बे आरो बोरैबा नुबाय खामनाय बायदि नुबाय खामाखै लोगोफोर ओमफ्राय नै बेवहाय दहाय एसे सामब्राम गुफुर एरि देलाबायनाय दंमोन आरोना बेखौ आं होबाय लोगोफोर नै आङो दा कुकाराव संबाय आरोना एवबाय मोजाङैनो ओमफ्राय टमेट' एरिबो होखाजोब्बाय ओमफ्राय आङो दा खननैसो गाबहोनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय नैबे कुकाराव आङो मा होनो बोरमा बेदरखौ संबाय ओमफ्रायहाय नै आङो नाखौ फ्राय खालामना लाखांबाय ओमफ्राय नै बेयो जाहैबाय एग्लिनाय आरोना दुन्दिया लाबोनो बावदोंहाय लोगोफोर माने सामब्राम गोजा बिलाइल' होबाय आरोना सामब्राम गोजा बेदर बिलाइ बेल' जाबाय आरोना बेवहाय जायो आंनि थाखाय माने दुन्दिया न'नियाथ' गैखाला जाखाजोब्बाय ओमफ्राय आङो लाबोनो बावबाय आरो जेबो नंला नै आंना ना एग्लिनायाहाय जासिगोन ओमफ्राय बेथ' बे रेडि जाखाबाय गाबोननि आरो 1 2 आंना बोरमा बेदरा नै खेबसे गाबबाय ओमफ्राय नै ओरै जाथारनोसै आरो मावजि अहा र' खेबसे गाबबावसिगोन 1 2 जाबायलै बाथोनाबो जाबायलै आंना चाटनिया मामा नों लिरखांबाय मा चेक खालामसै दे चेक खालामसै आङो नैबे fill in the blanks roll wool whale moon sheep seeds bell tools I have a flower he has a ball he has a dog I have a pet I have an umbrella they have balloons she has a teddy bear I have a book जाबाय ओमफ्राय बेयाव दङ is this a house yes this is a house जादोंथ' is this a cat yes this is a cat is this a bee no this is an ant is this a deer yes this is a deer drawing बानायनाया is this a book no this is a diary very good ओमफ्राय next wow what is your name my name is Ehli Busmutari what is your favorite toy my favorite toy is doll where do you live I live at Kokrajhar गाबोन मोजां लिरदे दे सना दे गाबोन मा दं नोंना साबजेक्टआ इंलिस मोजां लिरदे मा दे मा होनदों नै सासेया उन्दुलांबाय नै सासेयाबो दहाय सासे उन्दुदोंमोन दा सासे उन्दुलायबाय गथ'फोर मोनबाय नालायथो जानो रेडिसै आरो जों नै ओंखामाबो गुदुं गुदुं नै जोंना बोरमा बेदरा ग्रेभि बानायबाय आरोना आं लोगोफोर नै नोंथांमोना माबायदि नुखो आंनि बोरमा बेदर संनायखौ नामा जों संहरबायना माबायदि नुदों दा जों जानोसै आरोना बिमा फिसा ओमफ्राय नै आंना
टेस्टि ना बाथोन एग्लिनाय आरोना ओमफ्राय जोङो रेडि जाबाय बिमा फिसा साथामजों ओंखाम जानो मामा जानोसै नै मामा बेदराबो अबा हारा अबा मोदोम बासिनांगौसो जानानै फैबाय नै आलु जागोन जाया आलु जायो आलु जायो र'लै आं नोंसिनि थाखाय उसुबिदा मोनथारो नै बिदानो होनसै आं बासिनांगौ मानांगौनि थाखायनो दादानोबो आलु होनसै ओरै फिसा गोलैलांसैसो आंना हारा मुराबाबो जायो जादो मा जादो जादो हो जानो होमबागौबा जानोसै बेनिफ्रायनो हाननानै ना ओमफ्राय आंना बाथोना बेदर दंनो हाबाब गसाय र' उफ उफ ना गोथाव साखिनायदो बेदरा एग्जामानो गैला माबोरै खिन्थ'लायनाय जाखो फालाय लेखा फरायनायालाय दिगदार दे दैना हर मा जादो जादो सना जाबाय आंना फिसाफ्रा सानैबो गोथाव नामा गोजांनाय बावासै नामा आंनि फिसाया सासेया नै स्कुलनि जेकेटखौनो जाम्पारखौ गानबाय आरोना जादे जादे मानो नांहरा फालाय बेदरा जादो मा लोगोफोर हायावसो जाखायो नालाय जोंना दा ओमफ्राय जाबाय आरो दा माने बिमा फिसा ज'नो जाबाय दा आंनि फालासै आरोना गोथाव जादों ओमफ्राय आंना ना बाथोना बिराद गोथाव जादों ना बाथोना थावसिन जादों स्रोम जाबाय आरोना बानलुआ लोगोफोरनि आंना गया जायै जायै जोब्बाय आरोना नै बेखिनिल'सै गोरलै मोनजासिगोनखाय जोब्बाय नामा गया ना मा होनांगौ कन्टेनार मोननैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोब्बाय जाखांबाय नालाय नै बेखौ नांगौ लोगोफोर ओमफ्राय जानो लानोसै आङो फिसा फिसा मोनब्रैसो लाबाय आङो अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय गुड नाइट हरथ'बाय लोगोफोर जाखांनायजों 10ता जानायजों जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन ना मामा बाय बाय